खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 8 मार्च रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दङ मेष राशि। नखरा जेंनायाव गोग्लैनो हागौ, सांग्राङै सोलिनाया गाहाम जागोन। बृष राशि। सिगाङाव मावनाय खामानिया जाफुंनो हागौ, खुसिनि सान। मिथुन राशि। नोंथाङा रांखावरिनि आंखालाव गोग्लैनांनो हागौ, सोलिनो गोबां खस्थ' मोनगोन। कर्क राशि। गिदिर खैफोदनिफ्राय बारग'नो हागोन, लामा हान्थियोब्ला सांग्राङै हान्थिनांगोन। सिंह राशि। नोंथाङा गोबाव समनिफ्राय लोमजानानै दंब्ला देहाखौ मोजां मोनगोन। कन्या राशि। बेफार फालांगि मावब्लाबो नोंथाङा गोबां रांखावरि खहा जानो हागौ, गाज्रि सान जागोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोद मोजां सान जागोन। दिनैनि सानाव नोंथाङा जा खामानि मावो बेनो जाफुंनो हागौ। वृश्चिक राशि। हरखाबै नोंथांनि देहाया गाज्रि जानो हागौ, जानाय खाजाखौ नोंथाङा मोजाङै जानांगोन। धनु राशि। दिनै नोंथाङा गासैनिफ्रायबो मान मोनगोन, दिनैनि थांखि लानाया जाफुंनो हागौ। मकर राशि। नोंथांनि नखरा जेंनायाव गोग्लैनानै दंब्ला जोबस्रांगोन, गोसोखौ जोबोर मोजां मोनगोन। कुम्भ राशि। मावनो लानाय हाबायाव सोरनिबा हेंथा सोमजिनो हागौ, गाज्रि सान। मीन राशि। गावनि आंगोजों दावराव दावसि सोमजिनो हागौ, गोसोखौ जोबोरैनो गाज्रि मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।